Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थामनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे भिडिअ एबा पस्ट मोनदों बे पस्टआनो जाहैबाय लोगोफोर मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोजोनथाव एबा गोग्गाथाव खौरां आरोना बेयो मा खौरां होनना बुङोब्ला जोंनिया सासे गथ' दाइन थाखोआव फरायबाय थानाय सासे गथ'आ जोंना उरां जाहाज बानायदों आरोना बेखौ आं नोंथांमोननि बे पस्टखौबो आं होनो हागोन बे पस्टनि गेजेरजों आं मोनथिनो मोनदों एबा नोंथांमोननोबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामहरनो आं खाबु मोनदों आरोना नैबे पस्टनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोना बे पस्ट एबा नैबे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना अब्लानो गासिबो नोंथांमोना मोनथिजोबगोन आरोना बेयाव कृष्णा गपाल बसुमतारिया नैबे भिडिअजों ओमफ्राय मोनसे लिरनायनि गेजेरजों बिथाङा फोरमायहरदों नोंथांमोना मा लिरदों आं नोंथांमोननोबो स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना फरायना लानो हागोन ओमफ्राय भिडिअखौबो होगोन आं दसे उनाव नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना बिदिब्ला आं नोंथांमोननो फरायना होनि इउएन एकाडेमि क'क्राझारनि थाखो 9आव फरायनाय सासे फरायसाया गावनो उरां एबा एर'प्लेन बानायनानै बिरहोनायनि मोननैसो नुथाय दतमायाव जागोन फैगौ एबसुनि जथुम्मायाव दिन्थिफुंनो साखाफारा जानानै दंसै बिथाङा बेबादि लिरनानै पस्ट होदों ओमफ्राय बेयाव भिडिअबो दं नोंथांमोना भिडिअखौबो नायना लानो हागोन भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअ एबा पस्टखौ नुखाबाय बे भिडिअ एबा पस्टखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आंनि बुंनांगौआ बेनो जे उरां जाहाजखौ नोङो बानायदों बे फिसासायैबाबो बिलाय फिसासो होननो हागौ मानसिफ्रा बिलाय फिसासो होननो हागौ गिदिरथ' बानायाखै फंबाया खिन्थु नंगौ फिसासो बानायदों फिसाखौबाबो नोङो बानायनानै नों उरायहोनो हानाय जानला मोनला मानसिया हाया आरोना जानला मोनला बेखौ दिनैनो बानायबा दिनैनो उरायहोनो होनबानो हाया आरोना गोजौआव नोङो बिरहोनो होनबानो हाया बेयावबो बानायनायाव बुहुद खस्थ' दं बेखौ जानला मोनला मानसिया बानायनो हानाया आंनि थाखाय गोब्राब आरोना बेखौ नुनायाव जों इसिबां मानि इजि नुयो खिन्थु बानायना नायोबा जों बेखौ जानला मोनला बिरहोनो हाया आरोना साननो हागौ आंबो बानायनो हायो बेखौलाय बेफोरबायदि साननो हागौ खिन्थु बिदि नङा आरोना जेनेबा बेखौ नोङो बानायनाय राइसखौ नों बानायनो हागौ जेनेबा एर'प्लेन सेमै बानायनो हागौ खिन्थु नों बिरहोनो हानाय पावारखौ नों जानला मोनला होनो हाया आरोना गोजौआव बिरनांगौबो मामुलि नङा ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय